आरसी नगर विलेज कमिटी खबजागो अरनिसी नौकरा जाक्राते विलेज नि चेयरमैन मेम्बर ऑफ बेसिंगतिनी सिनी ताकुक राजेश थानाय 15-20 दिन आगे ओ संसारनो याकर थांमोनी बिथांमोननि तिनी आउ फाइनि साल 15 तारिखो बिनि फेमिली रो कॉन्फ्रेंस खाइने बागै किसे बियालो तमाय इनके जों जतन दल के मिलनाय बिनि ओ जराव नंगौ फाइ किसे मिसे सुबल